दिनै नोंनि सानफ्रोमबोनि सोंनायनि फिननायफोरखौ होनो आवगायबाय आं। खोनासं। नोंखौ बावाखै आं सानफ्रोमबो गोसोखांनो। नोंखौ दरसि दरसि नुब्लानो आंबो दरसि थायो। नों अनख्रुबनायखायनो आं बोराबफ्लायो। निजोमथियाव नोंखौ बांसिन मोनदांनो आं बबि जायो। नोंनि बिखायाव उफ्लेना मोजां मोननोसो आं गाबो। नोंनि गाबनायखौ सहायनो गिनानैनो आं मिनियो। आरो आंनि मोजां मोननाय सल'आ नोंनि आंनि स्ट'रि। आं फिनामोन बेखायनो, मानोना नोंनि रावाव फेग्लिनो आं एसेबो अहाया।